Camera roll action. thảo mận sẽ mai thiên. Hello लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअनि सायाव नोंथांमोना दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेल नुनाय भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन लोगोफोर नोंथांमोना नैबे ससे क्लिपआव नायनानैनो मिथिखादों जानो हागौ बे भिडिअनि टाइटेलानो जादों देराया आंनि हादानाव बियो मोनसे बर' ससियेल ट्रेजेडिक शर्ट फिल्म लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनजालि बसुमतारी सुबिद औवारी रिंखां नार्जारी कृष्ण बसुमतारी प्रीति औवारी बिथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामाखै आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै जेबो आपल'ड खालामथ'वाखै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन बिथांमोना एडिटिं भिडिअखौसो हगारदों बिथांमोना मेन भिडिअखौ दासिमहालागै हगारनानै होआखै भिडिअनि जोबनायावबो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ दिन्थिनानै होगोन बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां बे भिडिअनि स्क्रिप्ट डिरेक्सन प्रडिउसारानो जादों दिलीप स्वर्गियारी बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन नोंथांमोना एक्साइटेड जानानै नायनो थाखाय बयबो नेनानै थादों लोगोफोर जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ गावसोरनि इउटिउब चेनेलाव फुलै आपल'ड खालामगोन अब्ला आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनो नाजागोन बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुलै एडिटिं खालामखांगोन अब्ला बिथांमोना स्वर्गियारी फिल्म प्रडाक्सन इउटिउब चेनेलाव हगारनानै होगोन आं बिथांमोननि बे इउटिउब चेनेलखौ डेसक्रिप्सनावबो होनानै दोनगोन आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिथांमोना जेब्ला फुल आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लादो बिथांमोना बे भिडिअखौ आंखौ आपडेट होनो थिननायलाय आं बिथांमोननि नैबे भिडिअखौ आपडेट होनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ जासिहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर बिथांमोननि एडिटिं भिडिअखौ नायनानै लादो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिप्सनाव बे वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ मोननो हागोन नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव थाब लानानै फैबाय थानो नाजागोन